हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। गिबियावनो हेपि निउ इयारनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। बयनिबो साननाय थांखिया जाफुंसार जानो हाथों। बेसेबा साननि उनाव आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिथिनो थाखाय जोबजासे नायलांगोनखौ आसा खालामबाय। आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों दोहौ माल्टिमिडिया चेनेलनिफ्राय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा गोदान बोसोरनि मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों गोदान बोथोर। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों बिथां मालेन नार्जारि आरो बिथां निथामुनि बर'। बे मिउजिक भिडिअ'आव बर'नि गोबां आर्टिस्टफोरनि फाव दिन्थिनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। थारैनो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअ'आ बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय बाख्नायजाथाव मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। नोंथांमोनहा दासिमहालागै बिथांमोननि गोदान बोथोर बे मिउजिक भिडिअ'खौ नुवाखैबा दोहौ माल्टिमिडिया चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान मिउजिक भिडिअ' आरो शर्ट फिल्मनि भिडिअ'नि आपडेट लानानै फैबाय थागोन।